everyone, welcome back to my Koni Sorghia YouTube channel. खुलुमबाय नोंथांखौ आंनि मोनसे गोदान भिडिअजों आरोबाव फिन खनसेबो बरायनाय थाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दिनैनिया माने भिडिअआ ब्लग भिडिअ नङा आरोना नोंथांमोनजों मोनसे प्रडाक्टनि बागै एसे शेयार खालामनो नागिरदों आङो। स' नोंथांमोना नायनो हागोन आरोना बे प्रडाक्टनि बागै मा मा बुंखो मा पेमेन्टेसन जायो। स' नायलांबाय थादो नोंथांमोना बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार लोगोफोर बे प्रडाक्टआ अनलि हिन्जावफोरनि थाखाय आरोना हिन्जावफोरनि प्रब्लेमनि थाखाय। ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअखौ होनायनि थाखाय बयसफोरा माने जेबो गाज्रि कमेन्ट्स बा गाज्रि साननो नाङा आरोना बेयो बिराद मोजां सल्युसन आरोना हिन्जावफोरनि थाखाय आरोना प्रफेसनेलि खालि हिन्जावफोराल' बेफोरबायदि प्रब्लेमाव दासिमबो गब'नानै दं आरोना बिनि थाखायसो मोनसे सल्युसन लाबोदों बिराद मोजां प्रडाक्ट आरोना बेफोरो बिनि थाखायनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आरोना स' नोंथांमोना जुदि लानो गोसोबाथाय कन्टेक्ट खालामनो हागोन आरो सोंहरनोबो हागोन आरोना लोगोफोर स' लानानै नायनो हागोन माबायदि बेखौ आरो अनलाइनाव मोनानो आरोना अनलाइनाव मोना खालि अफलाइनाव मोनो आरोना ओमफ्राय नायनानै लादो आरोना लोगोफोर Koni Sorghia ini babu babu company ni na Tens company na mana Tens ni demo dekat nak dah बेखौ मोजां बेखौबो जों गाज्रि ना खारन बेखौ लानानै अनेक मानसिया मोजाङै बाहायनानै दंगासिनो नालाय मात्र अबे मोनसे बुस्थुआ बेनि डिफारेन्सखौ जों आरोना नैबे जाबाय लक सिस्टेम दङ आरो आं लक खालामनानै दोनजोबनो हाबाय निले फिसालाया आइस' Hey, musik itu kan senang, musik. Ya, oke salamnya kang batai, lu salamnya itu sistem bilang dan kang nabawa yang dalam bilang. Session itu Indonesia. Si mana tu? Nebeha chance ni nama ini dia teman-teman labai menurut lu begitu kalau kamu sudah main film teman-teman labai deko sampai nebe market ni nebe ya chance ni नायदो डिफारेन्स एसे कन्सुमना थाबाय आरो बिराद ड्राइ दङ गोरानैनो दङ बैनै बायदि बिराद ड्राइ खिन्थु दैया एखे समान मोन आरो मोननैनियाबो बिराद मोजां सोबनानै थायो बिराद मोजां ओमफ्राय आं नैबेनि दैखौ बावहाय सेभ खालामनानै होबावगोन बावहाय आराम लेडिसफोरा जायोना जिमान प्रब्लेम जायो मेन्सनिफ्रायनो जाग्रोयो मेन्सनि माबायाव प्रब्लेम थाबाय होनदोंबा बेनिफ्रायनो बुरा जाबाय नैबे मार्केटनिखौ लानानै जोंनाव उदैयाव गेस जायो एलार्जि जायो मेन्सआ क्लियार जाया ओमफ्राय बिदिनो बिराद माने एसिडिटी जायो आरोना उदैयाव जायनि थाखाय उदै सानाय जायो नालाय बेवहाय जेबो प्रटेक्सन खालामनाय सिस्टेम गैया मात्र एसेल' थुला दोनना होनानै प्लास्टिकजों बानायो आरो जायनि खारनाव बेनिफ्राय गाज्रि गेस सोमजिनानै जोंनाव उदैयाव नारखोहरो ओमफ्राय दसेनो सेना बिराद गाज्रि मोनामो बिनिया एयार पास खालामनाय सिस्टेम गैया बे मार्केटनिखौ लाना ओमफ्राय नैबावहाय जाखिनि दै होदोंमोन आरो मोनसेनिखौबो सेबनानै होबावदोंमोन आङो नैयाव दै गैला फुरा एडजस्ट खालामनाय सिस्टेम दं बावहाय ओमफ्राय बे गासै 8टा लेयारजों बानायनाय आरोना 8टा लेयारजों बानायनानै दिहुननाय पियर कटन आरो बावहाय सिलिकन जेल दङ ओमफ्राय एयार पास खालामग्रा सिस्टेम दङ आं गासिखौबो बिसिजोबला बेखौल' बिसिनोसै नैबेनो मेना बायफ्रा नै पियर कटन आरोना ओमफ्राय सिलिकन जेल ओमफ्राय नैफोरबायदिनो जि सिङाव दंबावो थ' मेन खामानिया नैबे स्टिकारानो होयो बावहायनो 5200 एयार एन्टि अक्सिडेन्ट नेगेटिभ आयन दं जेरावनोखि जोंनि देहा सिङाव अक्सिजेन माने हरबाय थानानै जिमान गाज्रि बुस्थु दं बेखौ दरनायाव क्लियार खालामो ओमफ्राय जोंनि इनएक्टिभ सेल्सफोरखौ एक्टिभ खालामनानै सोरनावबा बिदिनो उदै सानाय थानाय मिन्स अभार ब्लिडिं जानाय मिन्सआ जाथारै थानाय बिराद एलार्जि जानाय बगास्रा बिराद थांनाय फुरा बेनिफ्रायनो हामो आरो गायन'फोर प्रब्लेम दंबा गायन' रिलेटेड बेजोंनो हामो बिदिसरफोर प्रब्लेम दंबा बेजोंनो हामो माने जिखुनु प्रब्लेम दङ बेनो थिग खालामो एयार पास खालामबाय थायो नालाय आरो गेसबो जाया गांसेयानो सानसे थाङो
पेकेट मोनसेया माने मास मोननै थाङो बेखौ 1200 साइन्टिस्टआ बानायनाय 10 years रिसार्च खालामनानै ओमफ्राय जों साफ्रोमबो लेडिसफोरनि थाखाय बे प्रडाक्टआ नाम्बार 1 प्रडाक्ट ओमफ्राय दिनै स्टार्ट रिजाल्टबो 224 कान्ट्रियाव सोलिगासिनो दङ ओमफ्राय जिमान दा हिनजावफोरा 11-12 बोसोरनिफ्राय लानानै माने जा प्रब्लेम मोनगासिनो ना बेखौ जुदि पेडखौ मोनोब्ला बाहायोब्ला टटेलि प्रब्लेमनिफ्राय माने बारग'नो हागोन आरो हामथारो आंनावनो दंमोन माखासे प्रब्लेम फरायबाय थानाय टाइमावनो ओमफ्राय जोंना हौवा सुगार जाना लानानै हामबाय बिनि प्रडाक्ट जानानै ओमफ्राय उनाव आंनोबो माखासे बिदिनो जानाय होबाय पेडफोरखौ बाहायनो होबाय ओमफ्राय एकदम रिजाल्ट मोनथारदों आरो गाव गाव बाहायनो मोनबानो मिथिखागोन खारन बावहाय एयार पास खालामनाय सिस्टेम दं नालाय बेनो बेवहायनो 5200 एयार एन्टि अक्सिजेन नेगेटिभ आयन जेरावनोखि जोंनि जिमान माने देहानि प्रब्लेम बेखौ सल्भ खालामो आरो जों मिन्थियाबा दुर्बल जायोना बे दुर्बलाबो मोनबोआ बेवहाय एक्सट्रा एनार्जि दङ देहायाव जिमान बोलो दं आगा नोंथाङा लाखिनो नाजा हायाबा आथिंखौ खोलै आखाइखौ सिदायै दोन रेडि 1 2 3 रेडि आखाइने देहा खनसे नायगोन 1 2 3 रेडि आखाइना एबार आं नैबे स्टिकारखौ स्टार्टनि जों मिन्थियाबा अबा दुर्बल मोनोना खिन्थु दुर्बल जाया आरोना बेजोंनो पुरा नोंनि हेल्थआ माने हमथानानै लाखिनाय जागोन मोजां मोननाय थागोन देहाया 30 सेकेन्डनि गेजेरावनो माने आराम रिजाल्ट बेखौ होबाय एनार्जि फैयो नामा एनार्जिया जोंनाव दंखायो अलरेडि ओमफ्राय बे एनभाइरनमेन्ट रेडिएसन बेनिफ्राय सेभ खालामबाय ओमफ्राय नोंनि ब्लाडखौ सार्कुलेसन खालामबाय आराम जायनि खामानियाव सानाय सुनायफोर थायोबा बे ब्रेसलेटआ थायोबा नैयावनो प्रेसार होदोंना दहाय बायदि समान बोलो हो रेडि 1 2 3 रेडि आखाया सिदा ला मोजाङै सिदा जायाखै नामा रेडि रेडि या एक्सट्रा एनार्जि मोनदों ना मोनाखै थाना लाखिनो नाजा जों सानैजोंबो लोगो सुनायनि बेयाव प्रेसार होनोसै 1 2 3 रेडि रेडि आन्दाया प्रन'खौ मिथिखागौ 30 सेकेन्डनि गेजेराव बियो नोंनि ब्लाडखौ पुरा सार्कुलेट खालामसिगोन आरो नोंनि कानेक्ट जासिगोन आरो 1 2 3 रेडि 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 गोरा मोनदों ना हमथाना लाखियो नोंनि देहायाव बे एनार्जिया दंखायो नै बे बुस्थुआसो जोंखौ हमथाना लाखिबाय दा नैबे रेडिएसननिफ्राय दे एबार नोंनाव मबाइल चार्ज खालामबाय दे आङो बेफोरखौ होनानै लांफिनो ना माबायदि खामानि मोनदेरै दहाय दे एन्टि रेडिएसननि गेजेराव जों बे थानानै खामानि मावगासिनो माबायदि दुर्बल खालामो जोंनि अर्गेनखौ रेडि गैला सेम बे ब्रेसलेटआ जोंनि देहायाव जेब्ला थायो बे लाइन हिसाबावसो ना दा बे ब्रेसलेटबो थाबाय एखे खामानि मबाइलबो थाबाय बिदिनो देखायो मा नै लोगोफोर नायनांला मबाइल अनलाइनाव जाया खिन्थु जोंनाव अफलाइनाव बिजनेस ओमफ्राय मा होनो बहुत इम्पर्टेन्ट प्रडाक्ट बियो बे ब्रेसलेटनि खामानिया जाहैबाय जोंखौ बे एन्टि रेडिएसननिफ्राय पुरा सेभ खालामनाय माने नैबे ब्रेसलेटनि खामानिया जाहैबाय जोंखौ नैबे एन्टि रेडिएसननिफ्राय सेभ खालामनाय आरो लोगोसे जोंनि ब्लाडखौ जेब्लायबो सार्कुलेसन खालामबाय थायो आरो सोरनावबा बिदिनो एसिडिटि प्रब्लेम कनस्टिपेशन प्रब्लेम ओमफ्राय इमिउनिटि सिस्टेमा पुरा दुर्बल ओमफ्राय बिदिनो नोंनावहाय उन्दुनायफोरा थिग नङा बेखौनो माने माल्टि पार्पस खामानि होयो आरो बे ब्रेसलेटआ नोंनि हाइ प्रेसार ल' प्रेसार बेफोरखौ जेब्लायबो बेलेन्सआव दोनबाय थायो आरो लोगोसे नोंनि सोरबा अभार हां माने थोनो मोनग्रा एसे खामानि मावबानो बिराद मेंनाय मोननाय देहाखौ दुर्बल बे बुस्थुआ माने थाया आरो देहा मबाइलबो थाबाय आरो ब्रेसलेटबो थाबाय बेनि टाइमखौ नायनोसै एबार खामानि होगोन आं दा सेम पजिसन मिथिनानै 1 2 3 रेडि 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 बोरै फैबाय नामा एबार आं नोंनाव ब्रेसलेट खांनानै मबाइलखौ टाच जाबायथ' मबाइला नोंनि लोगोआव टाच जाबाय ना दा जा एनार्जिखौ मोनबाय थानाय नंला दे पुरा एन्टि रेडिएसना लाफिनबाय रेडि नोंथाङा मबाइल बाहायबा जों खथि जायो होनना मिथियो साफ्रोमबो खिन्थु जोङो जेसेबांखिनि खथि खालामो बेखौ मिथियामोन ना दिनै मिथिगोन आरो रेडि सेम हो 1 2 3 रेडि रेडि खिन्थु जोंनाव साफ्रोमनावबो बे एनार्जिया दङ नैबे ब्रेसलेटनि खामानिया जाहैबाय जोंनि अर्गेनखौ स्ट्रं खालामनाय ब्लाडखौ जेब्लायबो सार्कुलेसन खालामबाय थायो आरो लोगोसे मा होनो जाखिनि जोंनि देहायाव प्रब्लेम दङ इसुस दङ बेखौहाय हमथानानै दोनो नोंखौ मालाबाबो स्ट्रकआव खोलैनाय नङा बेलेन्सआव दोनबाय थागोन सोरनाबा बिदिनो प्रेसार स्ट्रक हार्ट स्ट्रक ब्रेन स्ट्रक जायोना थ' बे बुस्थुआ जानाय नङा बे ब्रेसलेटआनो नोंखौ आरामसे माने हमथानानै लाखिगोन आरो बेलेन्सआव दोनबाय थागोन आरो
मा होनो बिनि खामानिया जाहैबाय मोनथाम धातुजों दिहुननाय प्रडाक्ट बियो जार्मानियाम धातु टाइटानियाम धातु मेगनेट धातु बे मोनथाम धातुजों दिहुननानै एनार्जि ब्रेसलेट नाम दोनो आरोना बे 5G जुगाव दायो बिराद सोलिगासिनो साफ्रोमनोबो बहुत इम्पर्टेन्ट खारन एनभाइरनमेन्टजों फैनाय माखासे गाज्रि इनफेक्शनफोरा मालाबाबो माने एटेक खालामनो हाया बे जुदि नोंनि सिगाङाव थायोब्ला आरो लोगोसे जों अखा फर एग्जाम्पल जों अखा हायोब्ला साथा हमबा जोंनि देहायाल'सो माने सेफटि थायो किन्तु बाहेरावफ्रा अखायानो अखा आरोना साथानि बाहेराव थिग बेबायदिनो बे मिनिङा जाहैबाय जोंनि देहानि जिमान एनार्जि बा एनार्जि खहा जागासिनो एन्टि रेडिएसननि थाखाय ओमफ्राय बिदिनो जों अभार मबाइल बाहायो बिदिनो एनभाइरनमेन्टजों माखासे इनफेक्शन बेमार फैनाय बिनिफ्राय पुरा नोंखौ सेफटि खालामो नोंनि बे एरियायाव किन्तु बाहेरावफ्रा रेडिएसन जागोन आरो नोंखौ जेबो एटेक खालामनो हानाय नङा स्किनाव बे थायोबा आरो लोगोसे नोंनि ब्लाडा जेब्लायबो सानाय सुनाया माने थानाय नङा ब्लाडा सार्कुलेट जागोन नालाय जिहेतु ओमफ्राय अभार मेंनायफोरखौ नों महसुस खालामनाय नङा आरो थालखौनो मोननाय नङा नों साननानै ला स्पेसियेलि नों अफिसनि खामानि थांनाय बा जिखुनु खामानियाव थांनाय बेवहाय थाङोब्ला नोङो माने मा होनो बिराद मेंनाय मोनो टाइमाव ओंखाम मोनजाया एसिडिटि जायो किन्तु ब्रेसलेटआ थायोबा नोङो ओंखाम उखैनायखौबो एथबां हमनानै मोननाय नङा दैल' लों एसिडिटिबो जानो हानाय नङा नोंनाव गेस जेबो जानाय नङा सेफटि लाखिगोनब्ला साफ्रोमबो लाबानो जाबाय ब्रेसलेटखौ बे ब्रेसलेटनि मा होनो अर्डारखौ अनलाइनाव मोना किन्तु अनलाइनाव डुप्लिकेट फैयो खारन बियो टिएन्स अर्गेनाइजेसननिसो अफलाइनाव मोनो आरोना अफलाइनाव खालामनांगोन आरो नोंथांमोनाबो बायनोबा हेफाजाब खालामनो हागोन औ दे थेंक इउ गोजोननाय थाबाय खोन्थानायनि थाखाय थेंक इउ ब्रन्ज कार्डखौ लादो गुमैनि ब्रेसलेट मोनसे नोंनि ब्रेसलेट मोनसे थिखांबानो जाहैखायो नोंना ब्रन्ज कार्ड बाय बाय थांसै ब्रेसलेटआ बयबो लाय नानिनाव अर्डार खालामबा मोनगोन खालामना होसिगोन आरो कलगेट लाखिबाय नेपकिनबो लाखिबायब्रा औ लाखिबाय बुरैनो दङ दे होमबा बाय बाय एभ्रिवान दे आब' नानि खोन्थाखो बा मा रोंखो बेखौथ' नोंथांमोना नुखाबायानो आरोना माबायदि प्रेक्टिकेल खालामनानै आंखौनो माने लाहोनानै नायदों आरोना बिराद मोजां मोनदों आंबो जेरैबायदि सिगाङाव बिदि हिम्मत गैयामोन माने बेखौ सिथाबनायनि उनाव बिराद हिम्मत मोन आरो फिलखौ बिराद मोजां मोनखायो आरोना स' नोंथांमोनाबो नायनो हागोन एनार्जि गैयिखौ माने एनार्जि लाबोयो आरोना आंनाथ' बिराद एनार्जियानो गैखाथारा खमथार ओमफ्राय ओरैबायदि एनार्जि बिराद बलबान जानानै खिन्थिदो आं नुदोंना लोगोफोर नोंथांमोनाबो मोनगोन बिदिनो नायबानो जाबाय आरोना स' थेंक इउ स' माच लोगोफोर आं भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय